आसाम फिजिकल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय साद' लाइमोनखौ दिनै गाजा गोमजायै बरायदों। गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकल एकाडेमिनि फिन गेदेर जाफुंसारनाय। आसाम फिजिकल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै गासै साद' बिजाथिफोरा साख्रि मोननो हादों। दिनै आसाम फिजिकल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय साद' बिजाथिफोरखौ गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकल एकाडेमियाव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि भारतनि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सानै सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफोरा साख्रियाव थिसनथाइ मोनगासिनो दं। बेनिखायनो जाय लाइमोनफोरा साख्रि लानो गोसो बिथांमोनखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफ्रा। गिबियावनो आं आसाम फिजिकल एकाडेमि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायाव गिबियावनो जासिहरनाय थाबाय। दिनै जों बिराद खुसिनि दिन। दिनै जोंनि गेजेराव साद' गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय। दा सेलेक्ट जानाय गथ'फ्राबो गोबां खुसि इन्जय खालायदों। लोगोसे बिनि न'खरनि बिमा बिफाया जोंनाव फैनानै बिथांमोनाबो गोबां खुसिजोंनो जोंनाव फैबाय आरो इन्जय खालायफैदों आरो गोबां खोथा मोजां बुंलांदों बा मोनसे डेभेलपनि फारसे सिन्था खालायदों, मोजां बानायदों होननानै बिथांमोनाबो बुंलांबाय। आं आसा खालामो जुदि साफ्रोमबो जोंखौ जुदि बिदि सापर्ट खालायलांबाय थायोब्ला इन फिउचाराव जों गोबां बेखार गथ'फोरखौ जों मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन, मोजां मोनसे आबहावा बा मोनसे बारहावा जों बिरहोनो हागोन होनना जों आसा खालामो। दा बेनिखायनो आं आसा खालामोदि जोंनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना दा बेखौ एसे फल' खालायो बा सिन्था धारना खालायो, जोंनि आसाम फिजिकल एकाडेमिनि फारसे एसे नोजोर होयो। जोंनि जोंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जाहाथे एसे नोजोर होनांगौ। खारन जोंनि बेखार गथ'फ्रा गालत डाइरेक्सनाव थांनानै दिनै गोबां गथ'फ्रा गाज्रि बरबाद खालायबाय लाइफखौ, जौ जुवाव नांथाबनानै ड्राग्सफ्राव एडिक्टेड जानानै समाजखौ गुबुंले बारहावा खालायगासिनो दं। दा बेफोरनिफ्राय जोङो बोरैहाय मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन बेफोरखौ सिन्था धारना खालायनानैसो जोङो आसाम फिजिकल एकाडेमिखौ खालायनाय जादों। दा जोङो बेखौ खालायनायाव दिनै जोंनि खुसिनि दिन। दिनै साद' गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय आरो गोबां गथ'फोर सेलेक्ट जाबावनांगौ दं आरो जाबोगासिनो दं। लिस्टआव दंजोबखायो, लासै जालांगोन। TR मैयाबो हैदोंमोन। दा बिथांमोनाबो नै लिस्टआव दं। अग्निवीर दङ, बिनि उनाव नै पुलिसनि एप्लाइ जालायबाय, बिनि उनाव नै आसाम फरेस्टनिबो एप्लाइ जानो फैगासिनो दं 22 तारिखनिफ्राय। दा बैहाय जाय गथ'फ्रा एप्लाइ खालायाखै साफ्रोमखौबो आं एप्लाइ खालायनो रिकुवेस्ट खालायगोन। एप्लाइ खालायजोबनांगौ, खालायनानै एकदम नांथाबनांगौ आरो खस्थ' खालायनांगौ। जिबनाव साक्सेस जानांगौब्ला खस्थ' खालायनांगोन, रावनिबो खोथा खोनासंनाङा। नोंनि टारगेटआ थानांगोन, फकास खालायनांगोन। जिबनाव साक्सेस जानांगौआ बेनो मोनसे मुल मन्त्र। आं सानोदि बयबो खस्थ' खालायगोन आरो एप्लाइ खालायजोबगोन। आरो जाय गथ'फ्रा खस्थ' खालायनो हायाखै बायदिबा जोंनि आसाम फिजिकल एकाडेमियाव फैनांगौ आरो खस्थ' खालायफैनांगौ। जों ज' खालायना खस्थ' खालायना साक्सेस खालायगोन। आरो सोरबा गथ'फ्रा फिसनि फारसे थाखा फैसानि फारसे प्रब्लेम मोनदों, फैनो हायाखै, बै बिथांफोरखौ जों रिकुवेस्ट खालायगोन। जों फैना रायलायफै। गोरिब न'खरनि गथ'फोर दं, गोबां गथ'फोर दङ। जों थांगौमोन सार, आं दिनै मा खालायबावनो, आंनाव बिदि फाइनान्सियेल सापर्ट गैया, आं थांनो हाया। फै जों रायलायफै। जों जेरैबायदि हेल्प खालायनो हायो जों खालायगोन। 100% जों खालायलांगासिनो दं आरो खालायलांबाय थागोन। जोंनि खामानियानो बेनो गुबुंले बारहावाखौ जोङो मोनसे मोजां आबहावा बारहोगोन होनना जों आसा खालामो। सबसे पहले तो आसाम फिजिकल तरफ से जय हिंद और नमस्कार बोलना चाहूँगा। और आज मैं यही कहना चाहूँगा आपकी मीडिया के द्वारा, आज देख रहे हो आप लोग सभी चैनल पे देख सकता है। और मैं यही कहना चाहूँगा आज हमारा आसाम फिजिकल में खुशियाँ मना रहा है। सिर्फ यही नहीं है, पहली बार नहीं है, इससे पहले भी बहुत खुशियाँ हम लोग मना चुका है। ठीक उसी तरह आज भी हमारे एकेडमी में 5 लड़के और 1 लड़की सिलेक्टेड हो चुका है ऑलरेडी। और उनका पता है कौन किस में है, मैं वो भी बताना चाहूँगा। 2 CRPF में, 2 BSF में, 2 CISF में है। ऑलरेडी ये लोग फाइनल सिलेक्शन हो चुका है। तो आसाम फिजिकल एकेडमी इनकी खुशियाँ देख के बहुत खुश है। आज बहुत गर्व महसूस कर रहा है आसाम फिजिकल एकेडमी। हम और चाहेंगे अभी आने वाला जो हमारे रिसेंटली
टीए जो रिटर्न दिया है उसके बाद और आने वाला फरवरी को अग्निवीर जो हमारे पास ऑलरेडी सिलेक्टेड है वो भी ऐसे ही ठीक आज की तरह खुशियाँ हम भी उस दिन मना पाएंगे।